आंनि गिबि अननाय दंमोन नोंजोंनो लोगोसे महर होबाय आंखौ नोंनि गोरबोआव इसोरा थागोन नोंजोंनो लोगोसे गोजोन अखाफोर बादिनो बियो नोंनि आंनि अनलायनायनि नेरसोन अरायनि आयै नों आंनि दोंसे खन्थाइ आयै नों आंनि आगानसे आगान सुरदोंमोन नोंजोंनो नोंनि आखायाव हमनानै नोंनोमोन आंनि आगान दुखु सुखु जेरावबो नोंनि नोजोर आंनियाव जिउनि गासै बुब्लियावनो नों आंनि थाखाय गावनि मेंनाय दुखुफोरखौनो दोनखोमानानै फैबाय आयै नों बेसे गोथौ अननाया अब्लाबो आङो नोंनि मेगनाव अलंबार गारबोनाय समनि दोंसे गोदै देंखो फोरमायख' हाया नोंनि अनबोनायखौ आं खन्थाइ नों आंनि जिउ लामानि दुखु सुखु जेरावबो नोंनि नोजोर आंनियाव आयै आयै नों आंनि गोरबोनि राव ओंखारजेन्नाय फारि फारि गासै रावखौबो फोरोंजेन्नायानो नोंनो आयै नोंनो आंनि सिनायथि दिन्थिहरो नों आंनो गोजों अखाफोरखौ हाथरखि हाला इसोरनि सोरजिखौ गारबोनाय समखौ दिनै बुजि मोनबाय आं थांखिया नोंनि अराय गोजौआव दुखु सुखु जेरावबो